So guys, जोङो दा नै शिलं हाबनो थाखाय पास लानांगो इनि उनाव आरो भेक्सिन लानायनि सार्टिफिकेट जुदि फार्स्ट द'सल' लादोबा मेघालय टुरिजम एपाव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन माने नोंथां बेदरा नोंना फिसा गोदोर गोदोर गोलैदो नै आंना फिसाथार जोङो नै शिलंनि सेन्टार पइन्ट ओरैनो जोङो शिलं सेन्टार पइन्ट So guys, आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ guys दिनै जोङो मोनसे जायगायाव थांनायदो ओमफ्राय नोंथांमोनखौबो नायलांबाय थागोन होनना आं आसा खालामबाय ओमफ्राय नै इयाव जोङो बर्मानिफ्राय थांगोन जोङो ओमफ्राय इयाव ब्रेकफास्ट खालामना लानि जेबो जायाखै जों माने फुंनिफ्रायनो इयाव जों ओंखाम जालांसै बर्मायावनो दंफैयो जों दा बाजै हटेल नों मा जागोन आं अमा जानोसै अमा नै बिथिंबो जागासिनो लोगोफोरा नोंसोर मा जाखो मा जाखो दा नों मा जाखो आमैसो ओंखामखौल' बिग्रोबाय दा नाथुरना ना आमैसो जादों बिलाबो जादों जोङो दा नै ओंखाम जाखांनानै थांबाय हानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय हा दिनैनि भिडिअआ मा जागोन खिन्थु आं नोंथांमोननो शिलं एपिसड लाना फैगासिनो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था फिउल अफ खालामदोंमोन दा थांगालांनोसै रोंगिया मोनखासिगोनानो हाजोखौ जि बरिया नुहुरो इनिफ्राय समायना बिउटिफुल रेजिस्टार खालामजोबनांगोन बेखिनिखौ सुकि गेट होनो सुकि गेट सुकि गेट कोविड सर्टिफिकेट दोनखायो जों रावबो लाखिनो हाया जोङो दा नै गुवाहाटि मोनसिगोनानो बुरलुंबुथुर दैमा बारगासिनो दं नै दैमाया बुहुद समायना नुगासिनो शिलंआ बेनिफ्राय 105 किल'मिटार जों दा जालुकबारि बारबाय थ' गाइस जोङो दा नै शिलं हाबनो थाखाय पास लानांगो इनि उनाव आरो भेक्सिन लानायनि सार्टिफिकेट जुदि फार्स्ट द'सल' लादोबा जोंनि लोगो सासे दंमोन फार्स्ट द'सल' लानाय इनि उनाव जों बेखौ मर्निंआवनो कभिड टेस्ट खालामनो होदो इनि उनाव जों दा सब सार्टिफिकेटफोरखौ देखायनानै जों दा शिलं हाबहैनोसै गाइस अके बुहुम एक्साइटेड खा नायलांबाय थादों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो इयाव मामोन एप्लाइ खालामनांगोन ना शिलं टुरिजम शिलं मेघालय टुरिजम एपाव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन माने नोंथांमोना गेट पासखौ मोनगोन आरो डाइरेक्ट खालामबोआबाबो नोंथांमोना इयाव फैनानै खालामनो हागोन माने मोनसे डकुमेन्ट नांगौ आधार कार्ड बेफोरखौ खालामना लाबानो जाबाय अके दा जोंना सब डकुमेन्टसफोरखौ बानायना लाबोनायखाय जेबो टाइम लायासै ओंखायनो जों दा थांबायानोसै शिलं टाउन फाइनेलि जोङो मोनफैबाय शिलं टाउनावनो मोनफैबाय पुलिस बाजार दा जोङो हटेल रुमाव थांगासिनो मार ट्राफिक जागासिनो टाउनाव मोनाबायबो एसे जोबोर नोंथांमोननो भिडिअ खालामबोनोबो हादिया माने जोबोर मोनाखाबाय जों फैनायावनो आरो ट्राफिकबो जोबोर जाबाय आरो दाथ' जों मोजाङैनो मोनथिया जायगाफोरखौ दा जोङो शिलंनि पुलिस बाजाराव हटेलखौ जोङो बुक खालामदो जोबोद मोजांखा टाउनफोरा आरो ओरैबादि डिसिप्लिन गारि सालायनायफोरा नै ओरैबादि फुजानि बिलुन सिलुन लाइटिंनि जोबोर मोजांखा टाउना गाइस ओरैबादि डिसिप्लिन टाउन
जोङो दा रुमाव थांना फैनानै जों ओंखाम जाफैबाय शिलंआव बयलार बेदर ना राकेश मा रखम शिलंआ दा जोङो नै पुलिसि बाजार बेयाव ओंखाम जाना लानानै रुमाव थांगोन दा नोंथांमोन आं रुमखौ देखायगोन तारातारि हटेला बन्द' जासिगोन माने ओंखायनो जोङो ओंखामखौ जाफैदो बेदरानो ना फिसा गिदिर गिदिर गोलैदो नै आंना फिसाथार ओंखाम जाखांना फैबाय जोङो हटेलनिफ्राय नै दाबो टाउनाव मानसिफोर दोङो टाइम खैथा जाखोलै सालथि 8:46 दाबो मानसिफोर दोङो दा रुमाव थांबायानोसै रुम नै शिलंनि सेन्टार पइन्ट बेवहाय दोङो शिलं सेन्टार पइन्ट नै टाउना बेनो नि रुमा बेनो हटेलाव थादो जोङो आरटि गाइस जोङो दा रुमाव मोनफैनानै रेस्ट लानोसै मारनिं बुबाय फैनायावनो हर जाबोखादो दा गाबोन जोङो फुंनि 4:00 जोङो नै रुमनिफ्राय ओंखारलांगोन नोंथांमोना गाबोननि ब्लगखौ नेनानै थाबानो जाबाय जोबोद मोनसे समायना जायगायाव थांगोन जोङो गाबोन जोङो थांगोन माने मस्टलि जोङो चेरापुन्जियाव थांगोन चेरापुन्जियाव बहुत बायदिसिना जायगा दङ बेलेग बेलेग दङ जों ट्राइ खालामगोन जे जोङो इच एन्ड एभ्रि माने जायगायाव थांनानै माने नोंथांमोननो माने जायगाखौ देखायनो थाखाय दा नायनि जों गाबोन बेसेबां थांनो हायो टाइम नांगौ माने स' गाइस नोंथांमोना नेना थाबानो जाबाय शिलंनि ब्लग थ' भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय